যতন সাইমানো जों 12 तारिखनि जोंनि TIS राव फरायग्राफोराव लामा रेलनि लामा बन्द खालामदों गोबां बर' सुबुंफोरा जों फरायसालियाव थांदोंमोन जोंनि काइलाबारि दं जायखौ जों थांदोंमोन जों जोंनि एग्जाम दं जों थांदोंमोन आमनो क्लियरिफिकेसन खालामनाय बागै दिनै प्रेस मिट दिदोंमोन प्रेस मिट अजागाव जोंनावनो साग्लायनाय जे जतन नंनि माध्यमाव नंना हानिबो बेलेग हाबाय जोंनि अजागा जों एलाव खायदों साबनो नंनो ओमफ्राय साइबान दिदोंमोन जों खालि फायर सार्भिस गारि दुधनि गारि दैनि गारि ते एम्बुलेंस आमनो ते काइलाबारिनि जारा काइलाबारिनि जामाय कइनानि गारिनि लगे जे गारि दंना आमनो एलाव खायजोंनाय साइजन केबो काइलाबारि थाना नायखांखाय जों आमनो एलाव खायजाकला चिनि अमा एकदम स्ट्रिक्टली जों बन्द खायदों जारा एग्जाम दं जों बंनाफोरनो थानो बागै एलाव खायजाकला बे लुकुरं थानायावनो आबो दंनाय जतन जोङो लगिनो बागै गोबां जागानि फन सफायका गोबां कल सफायका गोबां अर्गानाइजेशन निबानो जतन जों वेलकाम थायो जारा फाइनाव जोंनाय नौ जतन फाइमानो चिनि बन्द ना नैसिम नम दङ आमा एकदम कनफार्म ते जतन शान्तिपूर्णबो नंनाय कोनो किरिना करि जोंनाव जागा कोनो भाइलेंस खालामनाय हाया जों केवल एगेन्स्ट होया जों चिनि मान थाइमान बागै चिनि सिगाङाव लामा आंनि खायसे सों दङ थांनाय साल बाहायकेन त्रिपुरा हास्टेनि CM डक्टर मानिक साहा बस हामान दङ बाक्सा बरक नांगा सिस्टि खाय दङ ल न यागनावै दिस अर्डर खायना नाय दङ जे सामानि निन फिर मुंबावहाय दङ CM सार आंति सामानि ताबुकबो वान सप्ताह दांगा फांनाय दङ अर तो केबो दांगा फांनाय कारण जों जुदि दांगा फांना हंखाय जों प्रेस मिडिया नो नंगै अर अन्तिके सागला खामो जों TBSC जे प्रेसिडेंट दंनाय बनो थाङै कय मुंब्ला याफरग्ला खामो दांगा फांना हंखाय जों प्रेस मिडिया जों दिनै चिनि TISF नि आसे मेम्बार्स दंनाय दंनो जों साखामो नंनि स्कुल सकदि नंनि कलेज न सकगरि दिन साखामो जों दाव खायदों जों तो लामा जों बन्द खायदों आमो खायनानै बाध्य खाय तामनि बागै जों गोबां बार रिक्वेस्ट खायो जों थाङै आं सागबाय थाङै आं 3-4 बार कोनो लेटार दिखा मय मा लेखा किन्तु अमहाय चिनि कगनो चिनि जे त्रिपुरा सारक से अ कगनो सैनाय त्रिपुरा सारकनो सैनाय बुइ अमनो सब सैया सब सैनाय जे बरनि सैनाय सोंनाय दसे अमु कोनो बे माने बेजालनि जायगा हंके बो बेजाल नांदागै दङ दांगा तो बस थांनाय दङ बो जुदि जगनि कगवान सता हंकाय तिनि अमहाय मुला जुदि kaham permission ma kaham jin dagi mung जुदि बर चिनि जे चालक दंनाय नाय थांनो दै थांबाय तो उनते हेंला आमहाय सुनबो को बर सुबुंफोरा जे TTDC नि बागै जों अमहाय खायदोंमोन होननाय ओंखाय जों अमनो सानाय जे अम हयतोबा चिनि TTDC गभर्नमेन्ट जों अम बाय kaham कक साले जे बर डिक्लेरेशन खनो दिमन जे अमनि एक्सटेंड खायनान बागै अच्छा तिनि TSF प्रेस मिट खयो खनो अगनि बन्न ब्रक समर्थन खायो लामानो समर्थन खायो फिया ब्रक के ताम सा ब्रक तो ऑल ट्रिपल स्ट्राइक नै ब्रक के डिक्लेयर हो नो का ऑल ट्रिपल स्ट्राइक दा हमने ब्रक कखनो नो सपोर्ट खायो चुनो TSF हाय नो तोमा ऑर्गेनाइजेशन नो को बर चुनो सपोर्ट दिनै हिनै चुनो कॉल लखायो जतनो वेलकम हम तो तिबासन चबा हम तो TSF नि चबाया TSF रबो जों तिनि हरबो कक सालायनाय कक सालायबो दङ जे तिनि हरते फाइनल के जों सालायनाय बंनि आइडिया तामो जों माना हानाय अमनो सक्सेस खायनान बागै चिनि तामो जों बंनो कल दिनै अमन पर जों फाइनल डिक्लेरेशन ल साइमाने ता ताबो सुदरते जों माने बर चिन सपोर्ट दङ जों बं सपोर्ट दङ कारण त्रिपुरा नि फाइट अमो कोनो TSF DISF नि फाइट आम बागैनो बर जे सामानि जों अमो जों एग्री खायो बंनो एक्सेप्ट खायो हामबायबो जानो जों सपोर्ट खायो कथिगारि के नर लाइरिया आमति कथिगारि बुलायने कारण नाम तो पैसा आंति खाया तो बेलेग जाया बबो थाइरको पिकनिक खाइरक नै प्लानिङ खरे पङ त्रिपुराव गोबां मजागाव खायजानाय गोबां मान लिस्ट नखरका जों जेबो जोंनि कमिटि रावबो आसुखांखाय आबनो ताबो आमो फाइनलाइज खायजायाखो किन्तु गोबां मजागा नंनाय जत डिस्ट्रिक्ट नंनाय आमो कनफार्म आच्छा लाइ थांनाय हर से गानाय दंखा परीक्षा दगानि नक्सि नखलाव सफै स्टुडेन्ट रो अमन बागै टेंशन नांबागै दं कारण जों तो स्टूडेंट्स बागै खायो जों गावमा TBSC इंग्लिश मीडियम स्कूल लो थांगानै बर जों साइरो बर अनेक खुसि जागैसे बर जों मेसेज खायमन दारा बेलेका हामबाय बा सार बेलेका हामबाय नो उनदैखाय जों हेल्प खायमन बागै किन्तु ताबो बरगा जे परितमन जे प्रिपरेशन हा तमन थायजों लानो गावसा सिमानाय जों परीक्षानि जे रिना थाना दं तामने बागै रहया एक बছर नষ্ট खाय तो बेरे लस इंगा अमाय बरबो तो बांला बायगि परीक्षा बांला बाय सिजा बंनिबो तो लस ने बेले एक बছर मन को गोबां
sini CM saat jotonan samankai joton bagina samankai ko wansu decision na te anti bojudi kaham decision na kan kai itu to unglak khate tapi suara kono feedback damang kabong feedback sing mai ko borok ko sam khai tong sing sini movement sing khai tanai যদি borok sing mai kono kok samam sing sing ring tu sing khai kok sawan ya ko tabur sing amuni tam decision na sini committee tong sing committee ko salai sing declaration nai ta chenong ni kok awal